Hello logoफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै थालायबाय आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ मा जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनै मानि थाखाय मानि सायाव भिडिअ लाबोदों नै फिसाजोखौ बादों गामसा बोराय रायजों लोगोफोर जारलासो फिसाजोखौ हनै उन्दुलायदों फिसाजोआबो स' लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजोंनो दिनै आंनि साननाया एसेब्लाबो माने जाफुंबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननि अननायावनो आङो दिनै मा मोनदों नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ नैबे गुगल एडसेन्सखौ नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजों आं दिनै मोननो हाबाय आरोना लोगोफोर बेनिखायनो आं थेंक इउ स' माच लोगोफोर आंखौ दिनै सापर्ट खालामनायनि थाखाय आरो सापर्ट खालामनानै आं दिनै नोंसिनि अननायावनो नैबे गुगल एडसेन्सखौ आङो मोननो हाबाय आरोना लोगोफोर बेनि थाखायनो बयनिसिम बयखौबो थेंक इउ स' माच लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै स' लोगोफोर जा गोजोननाय मोनबाय आं माब्लाबाबो सानाखैमोन आं बिदि गुगल एडसेन्स मोनलायगोन होननानै जास्ट माने आं भिडिअफोरखौ ओरैनो मेम'रि हिसाबै बानायनाय जायो आरोना लोगोफोर जे देनां नायनो होननानै आरोना फिसाजोआबो देनां गावखौ नुसिगोन आरोना उन्दै टाइमाव माबायदिमोन भिडिअखौबो सानसे टाइमाव माने जा गोबाव गेप थानाय जादों आरोना लोगोफोर भिडिअखौनो नागाराखैमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंखौ बेयाव सोर सापर्ट होदों जोंहानि आइ बिखुनजोआ सापर्ट होदों आरोना लोगोफोर माने आं थादावबाय थाबाय नालाय बायो आरोना माने बानायबाय थायाबाथ' भिडिअखौनो माने बायो आरोना लोगोफोर फिसाजोआबो दौल'गोन थायालै नै ओमफ्राय बायो बिदिनो थाबाय थायो मामियाबो देहा गाज्रिमोन नालाय आरो फार्स्ट टाइमावथ' माबायदि मोनो नोंथांमोना सोरहा बिमा जानाय नोंथांमोना मिथिखासिगौ ओमफ्राय बेनिखायनो आरो बानायनो गोसो जायामोन आरो आङो हजों न'आवबो थाहैनाय जादोंना फरिखा हैनो थाखाय बे टाइमावनो ओमफ्राय फरिखाखौनो आं खुनुरुखुमसो होखादों नालाय ओमफ्राय भिडिअफोरखौनो बानायनो गोसो गैयामोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जेब्लानाखि मामिया मा जायो माने आंखौ जेन जाहोनो फैदोंमोन ना जोंहा न'निफ्राय आं बे दिननिफ्रायसो भिडिअखौनो बानायफिननाय जाखादों आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहा माने आइ बिखुनजोआ माने थुलुंगा होबाय थायो आरोना लोगोफोर आंखौहाय भिडिअ बानाय होननानै स' बेफोरबायदि सापर्ट होग्राबो थानांगौना लोगोफोर खिन्थु जोंहा आइ बिखुनजोआ मार सापर्ट होयो आरोना लोगोफोर एखमबा टाइमाव आरो न'फ्राव मायबाफोर खालामोबा भिडिअ लादो होननानै आइया बुङो आरो आंथ' बावलायलाङोसो एखमबा भिडिअ बानायनोनो ओमफ्राय जोंहाया माने भिडिअ बानायनो थोनो आरोना लोगोफोर सोरबा आंखौ होनलाङो खाफालहाय लोगो नोंना बिखुनजो मोजां मोनथारदों होनना बुङो खाफालानो आंना बिखुनजो मार मोजांखा लोगोफोर अनो बिमाया टेम्पाले भिडिअ बानायगासिनो फिसाया ओरै गोलोमफुजोब्बाय आरोना लोगोफोर आं फेनखौनो होनो बावलायलायदों दासो होबाय आं मा गोलोमो माया मामि होननानै मा खाननायानो गेदा गेदा जाजोबलायबाय अनला खानानै बिमाया आरो लेब रायलायगासिनो फिसाजोआ गाहायाव गोलोमफुजोबगासिनो नै गोलोमगासिनो आं ओमफ्राय बांला एसे माने सापर्ट होग्राबो थानांगौना होमबाना गोसो जायो जोंहानि आइया भिडिअफोर बानायनो थोनामोनब्ला आं भिडिअखौनो माने बानायनाय नंलामोन खोमा आरोना लोगोफोर आइयासो भिडिअ बानाय होनबाय थायो नालाय थुलुंगा होनाय बायदि जानानैसो आं भिडिअ बानायफिनदों आरोना ओमफ्राय दा बानायनानै नै दिनै गुगल एडसेन्सखौ मोननो हाबाय आरोना लोगोफोर आइया थिनामोनबा आं दिनैखौ मोननाय नंलामोन आरोना आइनि थिनबाय थानायावसो आं भिडिअ लाबोनानै दिनै गुगल एडसेन्सखौ मोननो हाबाय आरोना थेंक इउ स' माच आइ बिखुनजो नाथाय दा आइ बिखुनजोआ गैया आरोना गुवाहाटियावसो दंहैयो दंनायमोनबा लाफागौमोन आङो दा भिडिअआव नै गोलोमफुजोब्बाय फिसाया ओमफ्राय आंना थेंक इउ आइमोन आबैमोन आब'मोन होनदो दे आंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय थादे बिदिनो मा ओमफ्राय बाखिखिनि खामानिखौ आंनि हासबेन्डआ मावो आरो आं बे माखासे बुस्थुफोरखौ रोंजोबा नालाय हासबेन्डआ मावनानै होयो आरो बेखौ ओमफ्राय भिडिअ बानायनाय ओमफ्रायो भिडिअ एडिट खालामनाय आपल'ड होनाय थाम्बनेल बानायनाय बेफोर खामानिया आंनि आरो ओमफ्राय इउटुबावथ' जेनेबा माबा माबि सिंफ्राव खामानि थायो नालाय ओमफ्राय बेफोरखौ हासबेन्डआ बानायो आरो ओमफ्राय खिन्थु बे एडिट बानाया ओमफ्रायो टाइटेल बानाया भिडिअ बानायलाबाय आरो एखमबा आङो बानायो थोनबाल' आरो बांद्राय थोनलाबायखाया आङो एसे लाजियो बेमार एसे लाजियोबो हासबेन्डआ भिडिअ ओंखारनो आबै फैद'
जोंहा माबा मोनबाय मेथाइ जानो फै आबै मेथाइ गोलोमफुलायथारबायहाय आं गन्थं जल' गोलोमो स' लोगोफोर नोंथांमोना आंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय स' लोगोफोर मामियाबो गाबबाय नै स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय लोगोफोर नै फिसाजोआबो दलर थाला आं एसेयावनो दोनथ'नोसै दे लोगोफोर बाय बाय जोबनायाव लास्ट बेखौनो आं बुंबावनो सानो नोंथांमोना आंखौ हाजासे सापर्ट होनानै दिनै गुगोल एडसेन्सखौ मोननो हानायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच लोगोफोर आरो उनावबो आंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय फिसाजो गाबबाय स' लोगोफोर बाय बाय